खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 7 मार्चनि गेजेराव फोसावगोन ADRE आनजादनि रिजाल्ट। बिस लोंनाय कलियाबरनि सानै सेंग्रा सिख्लाया जिउ गोमाबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रिया गाबोन समायखिरा लागोन। बाजेट जथुम 2025 खुंथाय हानजाया सदन दोनथ'नो थांखि लाबोयो। दामग्रा आगजुआव लाखोमानाय ड्राग्सजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ खादों पुलिसा। फानिखायथिनि गंसे गिदिर फुड फेक्ट्रियाव हरखाबै अर नांदों। सानै फरायसाफ्रा सोमोनांथावै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। रैखाथि हानजाया 8 बिगा आफिं आबादखौ सिलिंखार खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट सुंदयै ADRE आनजाद लिरनानै रिजाल्ट नेना थानाय बिजाथिफोरनि थाखाय गेदेर खौरां। थाबैनो फोसावनो थांगासिनो दङ ADRE आनजादनि रिजाल्ट। 7 मार्चनि गेजेराव फोसावगोन ADRE आनजादनि रिजाल्ट। ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि ADRE आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 7 मार्चनि गेजेराव फोसावनाय जागोन होननानै मंगलबारखालि ससियेल मिडिया फेसबुकआव लाइभ फैनानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि बे फेसबुक लाइभआव गिबि मन्थ्रिया बिटिआरआव बिधानसभानि जथुम खुंनायनि सायावबो बाथ्रा बुंदों आरो बडलेण्डआव गोजोन फैफिनबाय। बडलेण्डआव आरो माब्लाबाबो हारियारि दाङाबाजि जानाय नङा। बर' आरो अनाबर'नि गेजेराव बिदा-फंबाय सानलायनाया थाथों होननानैबो बुङो। रबिबारखालि कलियाबरनि बरबालिटुब गामिनि सानै गोसोथोनाय सेंग्रा सिख्लाया जयैनो बिस लोंनानै ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बे जाथायनि उनाव ट्रिटमेन्टनि थाखाय टेस्टफोराव लांबाय थानाय समावनो बयफ्रेन्ड मुकेश बर्मनआ जिउ नागारदोंमोन। गुबुन फारसे उन्दै बैसोनि गार्लफ्रेन्डखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो मंगलबारखालि हराव रुंसारि जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बरबालिटुब गामिनि मुकेश बर्मनआ गामिनिनो सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाजों गोसो थोलायोमोन। सानैजों जयै जिउ खांनो नागिरदोंमोन, नाथाय आयेनारि होबथानाय थानायनि थाखाय हाबा लानो हाथ'वाखैमोन। बैसो जायोब्ला हाबा होनो मोन्नैबो नखरा राजिखासैमोन। गामिनि सुबुंफोराबो मदद दङमोन। नाथाय रबिबारखालि सानैजों रायज्लायबाय थानाय समावनो जायगानि सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे आइजोफोरा मुकेशनि न'आव थांनानै गाग्लोबहैयो। गाज्रि रावजों रायख्रावनानै बायदि बायदि साजा होनो हुमखि होयो। आइजोफोरनि हानजाया गाग्लोबफैनाय बाथ्राखौ मुकेशनि बिमाया गावनि फिसायनो खोन्थानो गामियाव ओंखारलांनाय समावनो लाजिनायखौ सहायनो हायै मुकेश आरो बिनि गार्लफ्रेन्डआ बिस लोंनानै थायो। मख'नो गोनांदि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरानो बिसोर सानैखौ जिउ फोजोबनानै लानो थुलुंगा होदों होननानै अजद थिखांदों आरो आइजोफोरनि सायाव गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों जायगानि रायजोफोर आरो कच राजबंशी सन्मिलना। बबेखानि बेनि हेंथायै थानायाव एजार होनाय जादोंब्लाबो पुलिसा राहा लायाखै होननानैबो अजद होदों। गाबोन दिल्लीनि गोदान गिबि मन्थ्रिया समायखिरा लागोन। बेनि थाखाय दिल्लीनि रामलीला मैदानाव लाहार-फाहार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बिजेपिआ दासिमबो गिबि मन्थ्रिनि बिजाथिखौ फोसावनाय जायाखैब्लाबो 27 बोसोरनि उनाव फिन दिल्लीनि खुंथाय गोहोखौ लानो थियारि खालामदों। समायखिरा लानायनि सिगां दिनै दिल्लीनि गोदान गिबि मन्थ्रिनि मुंखौ फोसावनो हागौ बिजेपिआ। रिपर्ट बादिब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रिखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय 25,000 आलासिफोरखौ हांख्रायहरनाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहजों लोगोसे बिजेपि आरो एनडिएनि सासनाव थानाय जिल्लाफोरनि गिबि मन्थ्रिफोरा हाबाफारियाव बाहागो लागोन। रिपर्ट बादिब्ला दिनै दिल्लीनि एमएलएफोरनि मोनसे मेल जथुमगोन। बे मेलावनो दिल्ली बिजेपिनि आयेन आफादनि दैदेनगिरि आरो गोदान गिबि मन्थ्रिखौ सायख'नाय जागोन। दिल्ली केबिनेटखौ रोंमोन्दांथि आरो लाइमोन गोहो मोन्नैखौबो सिगांथिं दोननानै दानाय जागोन होननानैबो मिजिंथिनाय जादों। बे समावनो बिजेपि फुंखाफोरनि बादिब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रिखौ सायख'नाया एमएलएफोरनि गेजेरनिफ्रायनो जागोन। रावबो एमपि एबा बिजेपिनि सोरबा गागि दैदेनगिरिफोरखौ गिबि मन्थ्रि खालामनाय जानाय नङा। बेबादियैनो बिजेपि एमएलए परवेश साहिब सिंह, विजेंदर गुप्ता, रेखा गुप्ता, आशीष सूद,
सतीश उपाध्याय आरो जिका रायनि मुङा सावरायजागासिनो दङ। दिनै बिधान सभानि बाजेट जथुमनि नैथि सान। आसाम बिधान सभा जथुमनि नैथि सानाव खुंग्रा हान्जाया सदन दोनथ'नो थांखि दैखांनाय नुनो मोन्दों। बेजों लोगोसे खुंग्रा हान्जानि बिजेपिआ एपिएससि केलेंकारिनि सायाव बिप्लब कुमार शर्मानि रिपर्टनि सायाव सदनाव सावरायनो दाबि दैखाङो। गुबुन फारसे बेरेखा हान्जाया कंग्रेसआ सिन्डिकेटनि सायाव थांखि लानानै बिधान सभायाव सावरायनायखौ लुबैयो, जायनि जुनै सदनाव दावराव दावसिनि थासारि सोमजिखाङो। बिधान सभायाव बिजेपिआ बुंथिगिरिनि जौसाङाव गाखोयो आरो थाबथानाय थांखिनि सायाव सावरायनो दाबि खालामो। कंग्रेसआबो गावनि दाबि लानानै बुंथिगिरि जौसाङाव गाखोयो। मख'नो गोनांदि खुंग्रा आरो हेंथा हान्जानि गेजेराव जानाय बे दावराव दावसियाव बुंथिगिरिया जथुमखौ दोनथ'नो गोनां जायो। सदना जागायफिननायाव कंग्रेसआ फिन सदन दोनथ'नो दाबि खालामफिनो। बेखौबो मख'नो नांगोनदि दावराव दावसिनि जाहोनाव बुंथिगिरिया सदनखौ खनथाम दोनथ'नो गोनां जादोंमोन। सदनखौ गिबियाव 10 मिनिटनि थाखाय, नैथियाव 10 मिनिटनि थाखाय आरो थामथियाव 20 मिनिटनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। ड्राग्स होबथानायखौ नोजोर होनानै सनाय पुलिसआ काछार जिल्लानि सिलचर सनाय पिडब्लिउडि रडनि साखाथियावनो थानाय धनहेरी अएनजिसिनि साखाथियाव गोख्रों अपारेसन खालामनाय जादोंमोन, जेराव ड्राग्स फालांगि खालामनायजों सोमोन्दो गोनां सानै दायनिगिरिखौ पुलिसआ खानो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बे अपारेसनखौ सनाय पुलिस थानानि अफिसार्स इनचार्ज बिश्वजित नाथनि दैदेननायाव समबार मोनानि 10 रिंगासो समाव बानायनाय जादोंमोन। मख'नाय जादोंदि पुलिसआ गंसे अट'रिक्साखौ लाखिना सिग्रोमनायनि उनाव सानै दावबायारिनि दामग्रा मिउजिक सिस्टेमनि बाक्सु सिङाव लाखोमानाय 175 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनानै बिसोरखौ खायो। हमजानाय सानै दायनिगिरिफोरखौ फारियै धुबरी जिल्लानि आमिनुर इस्लाम आहमेद 36 बोसोर आरो मोहम्मद आली तालुकदार 38 बोसोर होननानै सिनायथि होनाय जादों। बबेखानि बिसोर सानैया अट'रिक्सा गारिखौ सनायनिफ्राय सिलचर फारसे फालांगि खालामनो थाखाय लानाय जादोंमोन होननानैबो रिपर्टआव फोरमायदों। दासान्दि पुलिसआ खानाय सानै दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानायबो जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय फानिखायथि ओनसोलनि गंसे सयाबिन बानायग्रा फेक्टरियाव मंगलबार मोनानि समाव हरखाबै अर नांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथाया कृष्णा फुड प्रडाक्ट फेक्टरियाव खामदोंमोन। अर नांनायनि जाहोनाव फेक्टरिया गोबाङैनो खहा जादोंमोन। बे अर नांनाय जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा बिफाननि गंनै दमखल गारिया जाथायसालियाव नुजाथिफैदोंमोनब्लाबो गोबाव समनि उनावसो जोंब्लावखांनाय अरखौ खोमोरनो हादोंमोन। मोब्लिबारि सर्ट नांनायनि जाहोनावनो फेक्टरियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। गुवाहाटीआव मंगलबारखालि सानै लाइमोनफोरा दुखुनांथावै गाव गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला अनिशा छेत्री मुंनि सासे लाइमोननि सहखौ लख्रायाव थानाय नामकर भट ओनसोलनिफ्राय सोमोनांथावै थैना थानाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। गुबैयै अनिशाया बिश्वनाथ सारियालिनि थागिबिमोन आरो बियो गुवाहाटीनि गंसे प्राइभेट इउनिभार्सिटिनि फरायसामोन आरो लोगोसे बियो गुवाहाटीआव गावनि बिनानावजोंनो थाफायोमोन। बबेखानि माखासे समनिफ्रायनो बिहा गोसोआरि बेरामजों भुगिनांदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। बशिष्ठ पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै अनिशानि गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं महारिषि विद्या मन्दिरनि 17 बोसोर बैसोनि प्रियांकुश डेका मुंनि सासे फरायसाया गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। मख'नो गोनांदि बिनि सहखौ सिलपुख्रि हाउसिं कल'निनिफ्राय पुलिसआ बोखांनो मोन्दोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला आनजादाव मोजाङै लिरनो हायैनि जाहोनावनो गावनि जिउखौनो फोजोबनानै लानो हागौ होननानैबो नखरनि सोद्रोमाफोरा सन्देह खालामदों। बबेखानि बे जाथायनि सायाव चान्दमारी पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरनायबो जागायबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होनाय बायदियै आसाम सोनाब बेंगल सिमानि साखाथियाव थानाय घुलनि टापु ओनसोलाव मावनाय गासै 8 बिगा आफिं आबादखौ रैखाथि हान्जाया सिलिंखार खालामदों। आफिं आबादखौ फोजोबस्रांनो हानायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजोंबो फोरमायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला पुलिस, एक्साइज आरो आबाद बिफाननि मावफारियाफोरा जयै लोगो नांनानै आयेननि बेरेखायै गासै 8 बिगा हायाव आफिंनि आबाद मावनायखौ फोजोबस्रांनो हायो होननानै पुलिसआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि सोरखारि मावफारियाफोरा 1 किल'ग्राम आफिंखौ हाथाइनि बेसेनाव नोगोद 64 लाख जागोन होननानै आन्दाज खालामदों।
मख'नो गोनांदि आयेन बेरेखा आफिं आबाद फालांगि खालामनायनि गुबै दायनिगिरिखौ खानो हायाखैब्लाबो बेनि सायाव पुलिसा गोख्रोङै नायबिजिरनो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।